बरायबाय नोंसोरखौ हे गेदेमा बिर जोहोलावफोर, बरायबाय नोंसोरखौ जों दिनै गोसो गोथारै। थारैनो बाख्नायथाव नोंसोरनि थांखि हाथियारनि दावहाखौ दोनथ'नानै गोजोननि लामाजों सावरायनो ओंखारबोनाया। जोंहा बयबो सिमां मिजिं दंमोन जोहोलावफोर, नोंसोरनि मावथाय सानथायनि सायाव। हारिखौ सुथुरनि आखाइनिफ्राय रैखा होनो, सुथुरखौ दबथायनो ओंखारलांदोंमोन दान खना हानजा मोनसे। सान हर गिलु बालु थाखोमा थाखोमा गावसोरखौ रैखाथि लाखिनायजों लोगोसे हारिखौबो अराय सम रैखाथि होबोदोंमोन। बेसेदि दुखुनांथाव, गोग्गाथाव जोंनि थाखै दिनै नोंसोर ओंखारलाङामोनब्ला सुथुरफोरा जोंखौ गाग्लोबजोबसिगौमोन, जेराव मेराव बुथारखोमा जागौमोन। नाथाय दिनै नोंसोरनि थाखैनो जोंखौ सुथुरफोरा गाग्लोबनायनि सिगां 100 खेब साननांगौ जादोंमोन। फै जोहोलावफोर फै, बयबो लैहोर लैहोर फै, हारि जौगानायनि खामानि मावफै, बर' हारिनि मेगनाव सुखुनि मोदै बोहैहोफै। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।